मसलपुरनिफ्राय बाथौपुरी जि जोंनि वेलकाम गेट मोर देन 100 माने पस्टारखौ दिनैनि मोनायाव माने शान्ति लुगैयि माखासे अशान्ति लुगैग्रा अर्थात माखासे दुथां बा सोरनिबा दैदेननायाव माखासे हान्जाया दिनै जोंनि पस्टारफोरखौ सावदों आरो बिसि जोबनानै दिनै धंस सार' फाले निस्थ नाबुद खालामदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ धिक्कार होदों। आं माने लाजिनाय मोनदों जे बेफोरबायदि माने एसेबां मोजां मोनसे परिबेस जि जोङो शान्तिनि मोनसे माने मोनसे बारहावा सोलिफुबाय थानाय समाव माखासे माने अशान्ति लुबैग्रा मानसिफ्रा दिनैबो मसलपुराव दङ, बे फोरमान जादों। आरो आं बिथांमोनखौ हुखियानि होखायो जे बेफोरबायदि हाबाफारिखौ थाबैनो बिथांमोना गारनांगौ आरो जायफ्रा बेबायदि सिन्ता सरसा लानानै दाबो मसलपुराव दङ आं खावलायगोन बिथांमोना थाबैनो जाहाथे मेघालय नङाबा बेंगलराव जाहाथे खयलाफोर जावनो थाङो, बेखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय। आरो बेजोंनो लोगोसे आङो पुलिस प्रशासनखौ अलरेडि जोबोद गोरायैनो बुंदों जे 24 घन्टानि गेजेराव बिथांमोन कालप्रिटफोरखौ हमनांगौ, नङाबा खिन्थु जों गाबोन जोङो बे कालप्रिटफोरखौ हमनायनि जों लाहार फाहारखौ जोंनो खालामगोन होननानै अलरेडि जोङो एसपि आरो डिसिनो जोङो माने एजाहार जायफ्रा मानसि बुथारनानै मोजां मोनदोंमोन दिनै मानसि बुथारनो हायाखै, आखाइया हयथ' दाबो मानबाय थादों। बेनिखायनो दिनैनि दिनाव बिथांमोनहा पस्टारखौनो खालि इउपिपिएलनि जे जोंनि इउजि ब्रह्म सार, प्रमद बर' सार आरो गबिन्द सार आरो आं जों साब्रैनि पस्टारखौ कमप्लिट बर्मानिफ्राय मसलपुरसिम थानाय पस्टारखौबो धंस खालामदों आरो मसलपुरनिफ्राय बाथौपुरिसिम फैनाय जिखिनि पस्टार दंमोन बेखौ गासैखौबो सावजोबदों। बेखायनो बेवहाय मोनसे खोथाया रोखा जाखायो जे पस्टार सावग्रा आरो बिसिग्राया सोरबा जौ लोंग्रा मानसि नङा। खारन बेवहाय गासैबो बिजेपिनि जि लिडारफोर दंमोन बे माने जोंनि गाहाय चिफ मिनिस्टार सार बिथांनि फट'खौ दाङाखै, बिदिनो बिजेपिनि इएमफोरनि फट'खौ दाङाखै, खालि इउपिपिएलनि जेसेबां माने पस्टार दङ बेखौ बिथांमोना डिस्ट्रय खालामदों। बेजोंहाय मोनसे खोथाया रोखा जायो जे बियो जोंनि इउपिपिएलनि बिर'धि खालामग्रा राजनितिक हान्जानिनो मोनसे हाबाफारि, बे खोथाया बेयाव रोखा जाखायो आरोखि। बेफोरबायदि हाबा बिथांमोना बा जायफोर सुबुंफ्रा बे पस्टारफोरखौ सावना गालांबाय बिनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव माबाफोर गोबां गोनो गोथो बा सोमजिनाया फैदों। इन्टेनसना बेवहाय आं बुंनो हायो बिथांमोना शान्ति लुगैयि मानसि आरो बिथांमोना लुगैदों जे बे खेलाया मसलपुराव दाजाथों। बिथांमोना जोंनि जि कार्बि आंलं आरो फैगौ त्रिपुरानि गेजेराव जि जानो गोनां खेला बेफोरखौ बिथांमोना केन्सेल खालामनायनि मोनसे रायजोफ्रा जाहाथे गिथों होननानै मोनसे माने परिबेस खालामनो नागिरदों आरो प्लेयारफ्रा जाहाथे गिनानै मसलपुरनिफ्राय जाहाथे बेलेगाव थांथों बेबायदि मोनसे परिबेस खालामनो सिन्था खालामदों। दा बिथांमोनखौ जोङो बेखायनो बुंदों खुनु माने रायजोफ्रा बेबायदि हाबाफारिखौ रावबो मोजां मोनलिया। पस्टार सावनाय, सोरखौबा दानसिनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ रायजोफ्रा मोजां मोना। दिनै रायजोफ्रा मुगैदों बिथांमोनखौ आरो बिथांमोनखौ बेखायनो बुंखायो आं जायफ्रा मावदों जों मिथिगौ, गाबोन समफोरनि गेजेरावनो मेघालयआव खयला जावनो थांखाथों। आं दिनै नोंथांमोननि मिडियाआवनो खोन्थाखाबाय, पुलिसा मोनथियाबाबो जों मिथिगौ सोर मावदों, बे खोथाखौ आं नोंथांमोननि मिडियाआव खोन्थाखाबाय।